Ada. Mana nak? Lagi tak lain ni. Aku bisa dijawab ke mana mai? आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम 2 बर' सावथुनखौ बङाइगाव इउनिभार्सेल सिनेमा हलाव बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा गोबां रायजो राजाफोरा अनसायनायखौ नुनो मोन्दों। आसाम रायजो नाङैनो गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिन्थिनाय बायदि बङाइगावआव थानाय दा इउनिभार्सेल स्टुडिअ सिनेमा हलाव थांनाय आगस्ट दाननि 30 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनै 3थि सानाव आगान होबाय। दिनै गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिआरनि MCLA अमर बसुमतारी बिथाङाबो थैसाम 2 सावथुनखौ नायफैदों आरो सावथुनखौ आथिखालनि समाजाव जाफ्लेबाय थानाय ससियेल पिक्चारजों मिलायदों होनना बुंथिनायजों लोगोसे थैसाम 2 सावथुनखौ दिहुनगिरि रबि नार्जारी बिथां आरो थैसाम 2 सावथुनाव फाव खालामनानै सावथुनखौ आबुं महर होनाय साफ्रोमबो फावगिरिफोरखौ साबायखर बावो। लोगोसे बर' हारिनि सावथुन दिहुनगिरि बिथांमोनखौ बेबायदिनो साबसिन हामसिन सावथुन दिहुनलांबाय थानो खावलायबावो। जोबोद गोजोननाय मोन्दों। दाख्लैनो जेब्ला थैसाम 2 ओंखारदों रिलिज जादों जों नायनो होननानै जंनानै दंमोन। ओमफ्राय दिनै जों टाइम लानानैबाबो दिहुननानैबाबो दिनै नायफैबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। बे मोनसे ससियेल फिल्म आरो दानि जेनाखि आधुनिक जे जों मोनसे नेसनेल फिल्मजों बा इन्टारनेसनेलजों जों खाब जानायनि मोनसे परिबेसखौ आं नुनो मोन्दों। बे मोनसे ससियेल फिल्म आरो जोबोद मोजां जादोंखौ आं बुंगोन। जेरावहाय राबि बिथाङा सिनियर आर्टिस्टखा बुंनो हायो आरो बेजोंनो दिहुनजानाय हिसाबै मोजां जादोंखौनो आं बुंगोन। आरो बेवहाय जेनाखि फावखुंग्रि बिथांमोन मनालिसानिफ्राय लानानै गेमस्रि लीना बिथांमोनाबो मोजाङै रल खालामदों आरो खुब खस्थ' खालामदों बिथाङा आरो खस्थ'नि गेजेरजों दिनै बेबायदि मोजां मोनसे ससियेल फिल्म दिहुननो हादों। बिथांखौ धन्यबाद होयो आरो आं खावलायनो गोसो जे जोंनि जेनाखि ससियेल फिल्म बा बेवहाय जोंहा मोनसे लोब्बा दं कालचारेलि आरो लेंगुवेज जोंहा बेहाय थांनानै थानायनि खोथा दं आरो बियो जोबोद मोजां जादों। बेबायदिनो गोबां दिहुनोब्ला आरो गोबाङै जुदि बेबायदि मोजां दिहुनोब्ला जोंनि कालचारा थांनानै थागोन आरो रावाबो थांनानै थागोन। आं बेखौ बिसास थायो।